बिपिएफ हान्जाखौ फैगौ लकसभा बिसायख'थियाव माने 3थि नाम्बारावबो फैया होनो बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन? गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। जाय मिडिया बिथांफ्रा मोना सोंदों बे बाथ्रायाथ' माने खोनासंथावै बाथ्रा। दिनै जि बुस्थुखौ माने थार्ड पजिशनावबो एमपि इलेक्सन ना लकसभा एमपि इलेक्सनावहाय फैया होनना बुंदों। माबोरै फैया होनखो? दिनै जेब्लानाखि बिटिसि इलेक्सनाव दिनै जोंनि क'क्राझार लकसभा चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोंनि बिपिएफआनो बांसिन देरहाखानाय आरो बेजों लोगोसे दिनै जि सरकार इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकारा दिनै मोनसे रुलिं गभर्नमेन्ट सरकार होननानै जों बयबो मिथियो। दिनै रुलिं गभर्नमेन्टआव थासेयावबो दिनै बिपिएफ दोलोै नोगोरै हाजार हाजार जयनिं जागासिनो दङ। मोनसे मिटिङाव खमाव गैयाबाबो 50,000नि खम जाया। जोंनि दाख्लै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जेब्लानाखि मिटिं जादोंमोन बेफोरबायदिनि दोहौखौ नुयोब्ला जोंनो माब्रै जोंनि बिपिएफ दोलोखौ थार्ड नाम्बाराव थाङा होनना बुंगौ। 100आव 100 जोङो बिपिएफ दोलोआ एमपि इलेक्सनाव पार्लामेन्टआव जोङो केन्डिडेटखौ जों दैथायहरनो हागोन होननानै जों आसा खालामनानै दङ। मानो होननानै बुङोब्ला जोंबोथ' सासे बेवहाय मावथि हिसाबै बा माबा मोनसे बिपिएफ दोलोनि मावबाय थानाय हिसाबै रायजो राजाफ्रा माबायदि कन्डिसनाव दङ, रायजो राजानिफ्राय माबायदि निउस मोनदों बेफोरबायदिखौथ' जों खोनायोना। जोंथ' प्रुभ होनो हायो। सोरबा लिडारा बेसेबां गिदिर बाथ्रा बुङा मानो जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु जों दिनै सासे पाब्लिकजों रिलेसन थानाय हिसाबै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बा मोनफ्रोमबो जायगायाव जों थांनानै दिनै पाब्लिकफोरनिफ्राय जों निउस मोनो जे बै समाव इउपिपिएल सरकारा दिनै मा बुंदोंमोन, दिनै रायजो राजानि थाखाय मा मावखो आरो मा मावाखै बेफोरबायदिखौ नुनानैथ' दिनै बिपिएफ दोलोआव हाबगासिनो दङ। बिनि थाखायनो जों बेखौनो बुंनो हायो जोंनि बिपिएफ दोलोखौ माब्रै एमपि इलेक्सनाव थार्ड पजिशनावबो थाङा होननांगौ। नायनि जों एप्रिल सफैग्रोथों बे समावहाय जोंबो नायनि बबेनि दैया बबेजों बोहैयो। साहानि दैखौ साहा बोहैनाय दैखौ जोङो खोलाहा बोहैहोनो हागोन ना हाया बेखौ जोङो नायगोन आरो। बिपिएफ हान्जा हिसाबै फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय माबायदि प्रिपारेसन? दाथ' जोङो गिदिंगासिनो जोङो सेन्ट्रेलनिफ्राय लानानै जोंनि ब्लक लेभेलसिम बा प्राइमारि लेभेलसिम जोङो माने फ्राय बिराद खामानिखौ मावगासिनो आरो निउसनि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों जोङो दिनै नुगासिनो दङ रायजो राजाफ्रा जे बिपिएफ दोलोआ स्ट्रंसिन ना बबेबा मोनसे दोलोआ स्ट्रंसिन बेखौ नुखानायखा। दिनै जोंनि मेन थांखियानो उद्देশ্যआनो जाहैबाय पार्लामेन्ट एमपि इलेक्सनखौ जों देरहाहोनाय आरो बिटिसिआव जोङो जोंनि बिटिसिखौ जों बासायना लाखिनाय जोंनि मेन उद्देশ্যआ बेनो। खिन्थु जोंनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनायाव जोंहा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम जों रावबो जिरायनानै गैया आरो जों बिबान गोनांल' मावदों बे नङा। साफ्रोमबो रायजो राजाफ्राबो सोरबा सासे मानसिया आंबो लाबोगोन बेबो लाबोगोन होननानै जों साफ्रोमबो मानसियानो दिनै बिदि जों रायजो राजानिफ्राय निउसखौ जों खोनानो मोनदों आरो निस्सय नंगौबो। दिनै जों मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै जोङो जि जायगायाव थाङो बे जायगायाव जोङो रायजो राजानिफ्राय जोङो मोनसेल' निउसखौ मोनो जे जोङो इउपिपिएलआव दंमोन। जोङो दिनै बिपिएफखौ जों मोजां माबाबाय मोनबाय। मानो होनना बुङोबा बिपिएफखौ फेजेननाया जोंनिनो गोरोन्थि जाबाय आरो दिनै जोंनि बिटिसिनि जाय सिगां दैदेनबोनाय हाग्रामा महिलारि सार बिथांनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनाय आरो खाम्फा सारनि खामानि मावनायखौ बिसोरो माने गोसोखांफिननांगौ जानानै फैदों। गथिखे बिनि थाखायनो जाय मानसिफ्रा दिनै गोबां बिदिनो माखासे खोथाफोरखौ लानानैहाय जयनिं खालामनायनि बा माखासे बिदिनो माबा दंफां गायनायनो बा माबा मोनसे सेल्फ हेल्पनो माबा अंगनाबादिनो बेफोरबायदिनि बुस्थुखौ लानानैनो दिनै जयनिं खालामनाय इउपिपिएलनियाव जों नुनो मोननाय जादों। खिन्थु दंफां गायनायादि बिपिएफल' बेथ' नङा। इउपिपिएलनियाथ' बेवहाय बांसिनानो दङबो जानो हागौ। गथिखे दिनै इउपिपिएलनि मानसिया इउपिपिएलखौ सोदो। जोंहाथ' माबा मोनसे होनो नागिरदों होननानैथ' जोंसो सोआखै। दिनै जोंहा ओरैबायदि बुंखायो सोरबा बायदि मानसिया जुदि फैनो गोसो दंब्ला फै, खिन्थु जों थाखा फैसाजों मानसिखौ जों बायनो हाया। मानो होननानै बुङोब्ला जोङो बेफोरबायदिनि थाखाय जों हाबा आरो जाय मानसिया हाबनो गोसो बिथांमोना गावसोरनो फैनानै दिनै जगदान जादों आरो दिनै एक्स एनडिएफबि बिथांमोनाबो दिनै गोबां माखासे बिपिएफ दोलोखौ बै समाव बिसोर बिएलटि आरो एनडिएफबि बिसोर एना एनिमोन। दिनै बिपिएफ दोलोआव दिनै एनडिएफबि बिथांमोनाबो माने जोंनि बिपिएफ दोलोआव फैनानै आखाइ हमफैनायखौ जों नुनो मोननानै जोंनि गोसोआव गोजोननाय मोनदों आरो। बुंनो थाङोबा फैगौ लकसभायाव देरहागोना जौसे जौखोन्दो रोखा होनना बुङो। जोंथ' दा जि पाब्लिकफोरनि सापर्ट नुनाय बे सापर्ट नुनायावहाय जोङो 100आव 100 जोङो देरहानायखौ जों नुहुरखायो। आरो मानो होननानै बुङोब्ला जोंनि नैबे जि दानि दोहौ बे दोहौखौ जुदि जोङो नायोब्ला माने मोननै डिस्ट्रिक्टआवबो
माने मोननै डिस्ट्रिक्टआवबो जोंहा माने एमपि इलेक्सनाव जों देरहागोन होननानै जों आसा खालामना दङ आरो निस्सय रायजो राजाफ्रा बेखौ अननायनि गेजेरजों बा सापर्ट खालामनानै जोंनि हाग्रामानि जि दैदेननाय बिपिएफ दोलो बे बिपिएफ दोलोआ निस्सय बिटिसिया जोंनिया बे बिटिसियावनो थाफिनगोन होननानै आं सानो आरो। जो डायबिटीज वाले हैं और जो डायबिटीज से ज़्यादा परेशान हो रहे हैं, इन्होंने तो बेरी आप समझते हैं, बेरी एक ऐसा चीज़ है बहुत मतलब फलों में जिसके अंदर सबसे ज़्यादा गुण भरा हो वो वाला ये सप्लीमेंट है और ये पूरे शरीर को इतना एक्टिव करता है कि आपके एक एक रोग के ऊपर ये काम करता है और उस रोग को जड़ से ये ठीक करता है। ये वो सप्लीमेंट्स हैं जो हमें सख्त ज़रूरत है अभी के दिनों में। ये आहार न होने के कारण आज हमारे सही करोड़ बीमारियां हमारे शरीर के अंदर आ रही हैं। उसको रोकने के लिए एक बार आप जरूर यूज करें प्रो बेरी प्लस। इसमें करीबन ये देख सकते हैं इतने सारे बेरी हैं, करीबन आपका 100 से ज़्यादा बेरीज के साथ ये बना हुआ है और ये इसका इतना लाभकारी है क्योंकि जो भी शरीर के अंदर जो कमियां हैं जिसके कारण आपके शरीर में जो बीमारियां आ रही हैं उसको ये जड़ से ठीक करता है। जितने भी दर्शक आप लोग देख रहे हैं एक बार जरूर इसको इस्तेमाल करें क्योंकि शरीर से बढ़कर कुछ नहीं होता, हमारे जीवन से बड़ा कुछ भी नहीं होता, तो एक बार जरूर यूज करें। आपसे एक चीज़ और कहना चाहूँगा क्योंकि देखिए आप अभी तक आपने देखा, मैं इसको दिखा रहा था, अब ये मिलेगा कहाँ पे, तो बात आप अच्छे से सुन लें, एड्रेस को नोट कर लें। ये आपको मिलेगा बोरोलैंड थेरेपी सेंटर, कोकराझार काची गांव बस स्टैंड के सामने। और आप किससे संपर्क कर सकते हैं ये भी मैं बता दूं, ये आप कंसल्ट कर सकते हैं। यहाँ बहुत अच्छे थेरेपिस्ट हैं, तुबलव ब्रह्मा, बहुत अच्छे थेरेपिस्ट हैं, उनका नाम है तुबलव ब्रह्मा, आप उनसे कंसल्ट कर सकते हैं। उनका मोबाइल नंबर है 9974030738।